Hello guys, नै दिनैनिफ्राय जोंना शुटिंआ स्टार्ट आदिबासी सङाव नोंथांमोना जोंखौ एसे हेफाजाब होदों लाइक खालाम सापर्ट खालाम दिमाकुसि गामियाव फैदों शुटिं खालामनो दिनैनिफ्राय स्टार्ट नै जोंना करियोग्राफारा नील नीलोत्पल बिथाङा गुवाहाटीनि दा जोंनि नैबे एलबामाव बिथाङानो करियोग्राफि खालामगोन आरो लोगोसेनो जोंना हिर'इनानै तारुल दैमारि बिथाङाबो बे दिमाकुसिनिनो जोंना केमेरामेनानै निर्मल बसुमतारी आरो मेकआप आर्टिस्ट हिमानी सरगियारी नार्जारी सरि नार्जारी बिथाङा जोंनिया नै मास्कखौनो बोखारखाया मोखांनिफ्राय खरना नांजानो गिदों औ नै जोंना एसिस्टेन्ट मेकआप मेन फुलश्री दैमारि बिथांखौथ' बयबो सिनायखायो जानांगौ बिथाङा मा थियाटारमोन सोरां मुंजु बारलांफा थियाटाराव हिर'इन जादोंमोन बिथाङा नै दिनै आङो लाना फैथ'बाय बेरायनो थाखाय दिनै मेकआप मेन एसिस्टेन्ट मेकआप मेन नै जोंना साइड पार्ट पिंकी बसुमतारी आरो लोगोसेनो निसान बर' नै निसाना लाजिबाय हेलौ निसान नै नायफिन निजा आरो लकेसना जोंनिया नै बैयाव जागोन दालाङाव ओमफ्राय ओरैहाय माबाबो दं धाबाबो दं जोंना धाबायावबो जागोन नै ओरै आं दिन्थिगासिनो धाबाखौ नैला धाबाया बै धाबायावबो जागोन ओमफ्राय जोंना नै गारिनि बुस्थुफोरा सोब गासैबो नै जोंना ड्राइभारा बेनो आरो ओमफ्राय नैबे बुस्थु बाहिनीफोरा नैयाव दङ नै टायार सायार लाना फैलायदो द्राम साम एन्ड औवा लाना फैदो आलायनानै नै जोंना ओमफ्राय नै जोंना गारिया नै बारा दामि गारि लायाखै जोङो मेजिकसो लादों मेजिक नै आंखौ स्कुटियावसो फैदों नै ओमफ्राय लकेसना नैफोरनो जागोन आरो ना बिराद समायना नुयो आरो नै फ्लेक्स गोजा ओमफ्राय जा दैमा दं ओमफ्राय धाबा दं जोंना बेयावनो जागोन आरो ना श'आ अके बाय बाय गाइस आं बेखिनिखौनो इनफरमेसन होबाय नोंथांमोननो जोंना गायकआ जागोन डिब्रुगड़नि बिथांनि मुङानो जाबाय अमर कुंडलना आदिबासी सङाव जागोन मेथाइआ अके बाय बाय आरो सरि बेनि उनाव आंबो दं हिर' एक्सुवेलि हिर'आ आं दङ आरो नै आं नोंथांमोना दिन्थिनोसै हाय प्लिज गाइस गासैबो आंखौ सापर्ट खालाम लाइक खालाम आं नै नाजागासिनो साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ लाना फैनो थाखाय अके बाय बाय